आदा दलिरामखौसो आं सोंहरनो नागिरदोंमोन। औ गैला गैनायालाय बे मैया ओमफ्राय आंबो थांनाय जायासैना। खुलुमबाय लोगोफोर जायनाखि नोंथांमोना बे फट'खौ नायनानै एसेबाबो सिनायबाय जानो हागौ बा मिथिबाय जानो हागौ गोबां एसे जायफोरनाखि बे आदाखौ जाय सिनायो। एक्सुलि बे आदाया कारिगाव साम्फानि आरोना, कारिगाव एरियानि। दा बे आदाया माने हठाৎ खरैनो आदाया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। आं सानाखैमोन जे बे आदाया हठाৎ खरि जिउ गारलांगोन होननानै। दा नै हठाৎ खरि मैया दाखालिसो आदाया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय आरोना। आं आदाखौ माब्लाबाबो बेफोरबायदि जागोन होननानै आं सानाखैमोन। एक्सुलि आं सानाखैमोन आरोना, बे आदा दलिरामखौ आं बिदि जागोन होननानै आं सानाखैमोन। बेफोरबायदि जोंखौ नागारलांगोन आरो बेफोरबायदि बे बुहुमखौ नागारलांगोन, बेफोरबायदि खैफोद जागोन होनना आं सानाखैमोन आदाखौहाय। दा हठाৎ खरि बे आदा दलिरामा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय आरोना। दा आंबो गोबां आसरित मोनदों। आङो दहायसो हनै लोगो दिगोनिफ्राय आङो वाट्सएपनिफ्रायसो सिनायदों। आं नायबाय, आसरित मोनबाय आरोना, बे आदाया मा जाखो होननानै आं नायबाय। ओमफ्राय मानसिफ्रा खोन्थाहरबाय, लोगोफ्रा गैला, मा जादों होननानै बुंहरबाय। आङो सोंहरबाय माने एक्सुलि बे आदायाहाय जेब्ला आं बे आदा दलिरामखौहाय जेब्ला आङो 2021 बे समाव आङो बेनिफ्रायनो लोगो मोनबोदोंमोन बे आदा दलिरामखौहाय। जेब्ला जोङो बे आदायाथ' कारिगाव साम्फानिखा नालाय लोगोफोर। ओमफ्राय आं बे आदाखौ 2021 आव लोगो मोनदोंमोन। बेनिफ्रायनो आं आदाजों बिराद सिनाय जानामोन आरो आदायाबो आंखौ बिराद मानियोमोन। सानसुमा होननानै बिराद बादलु बादला माबानायखाय बिराद आंखौ मोजां मोनोमोन आरो आदायाबोथ' मोनसे माने फिल्म बानायोमोन नालाय, जे बिदिनो सर्ट फिल्म बायदिसिना बिदिनो लोगो दिगो ग्रुप लाफानानै आदाया बानायोमोन आरोखि बेफोरबायदि। जेब्ला आङो बे समाव 2021 समावहाय आङो बे आदा दलिराम होननायजों आङो लेंहरजादों आरो जेब्ला आं कारिगाव फिल्डआव लेंहरजादों। बे आदाया आंखौ सिनायनानै फन खालामनानै लेंहरदोंमोन आरो लेंहरनानै आंखौ बुंबाय, सानसुमा नों बेफोरबायदि बादलु बादला रोंगौ माबा रोंगौ होननानै आंखौबो लाफाबाय गावसोरजों सर्ट फिल्म बानायनो मानो बेफोरबायदि एक्सन टेक्सन लानो थाखाय होननानै। दा आं बेनिफ्रायनो आं सिनायबोदोंमोन आरो आं बे आदाखौ बिराद सिनायजाना असे बिदा खालामो। आं गावबो असे फंबाय बायदि खालामोमोन आरोना आदा दलिरामा। दा हठाৎ खरि जिउ नागारनानै गालांबाय। दा आदाया गोबां सर्ट फिल्म बानायदोंमोन गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो गोबां जों बानायदोंमोन। आरो बे सर्ट फिल्मा दासिमबो गोबां दङ। आरो आदाया मोनसे ग्रुप फसंदोंमोन आरो गोबां लोगो दिगो दंमोन जोंहा मोनसे कारिगाव ग्रुप, मोनसे सर्ट फिल्म बानायग्रा ग्रुप दंमोन। गोबां मोजां मोजां जायोमोन एक्सनफ्राबो, बुलायनाय आरो बेफोरबायदि रमान्टिक बायदि गोबां मोजां बानायोमोन। आदामोना गावसोरनो फैसा गारनानै, जानाय लोंनाय गारनानै गावसोरनो बानायोमोन आरोना, जों गारनांलायामोन। जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो साइकेलफोरजोंनो आङो हान्थिलाङोमोन। जेब्ला बे आदाया आंखौ शुटिं खालामनो होननानै लेंहरोमोन, होमबा आङो साइकेलजों खस्थ' मस्थ'यैबाबो आं कारिगावसिम थाङोमोन आरो कारिगाव फिल्डआव आं शुटिं खालामहैफायोमोन। दा आंबो गोबां मानियोमोन बे आदाखौहाय, आदाना बिदि सर्ट फिल्म बानायनाया मोजां जायो, मोजां फोरोङो, एक्सनफ्राबो मोजां जायो होननानै आं बिराद मानियोमोन आरो बेनिफ्रायसो आं बेफोरबायदि दस्रा लाइनाव हां मोनबोदों। बिनि सिगांथ' जेबो गैखायामोन। बे आदा दलिरामानो आंखौ एसे हां मोनहोनाय बायदि, एसे बुलायनाय बेफोरबायदि माबा मोनसे सर्ट फिल्मखौहाय एसे खाबु होग्रोदों आरो बेनि सिगां बायदि होनजाबाय। दायो हठाৎ खरि जिउ नागारनानै गालांबाय। एक्सुलि लोगोफोर, बे आदाया माने लावथियाव ना मायावबा फैदोंमोननो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लावथियाव बिदिनो जौ एसे लोंदों ना मादोंबा मोननो, बावनो लावथि माबायाव गोलैनानैहाय बावनो एक्सिडेन्ट जादों आरोना, गोलैदों बावनो। गोलैनानै बावनो गोबां दुखु मोनदों। दुखु मोननानै बावनो डाक्टारफोरनाव नायदोंमोन खोमा। दा जोंबो बारा खबर गैया। आं मैया दाखालिसो खबर मोनदों लोगोफोर।
डाक्टारफोरनाव लांदोंमोन खोमा। आरो बिदिनो एक्सिडेन्ट जानाया सप्तासेल' जादोंमोन आरोना लोगोफोर। सप्तासेयावनो नै मैयासो आदाया हठात खरि जिउ गारनानै थांबाय। माने आदाया एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय एक्सिडेन्ट जानानैहाय बिदिनो पेरालाइसिस बायदि जालांबाय आरोना। पेरालाइसिस बायदि जानानै बिदिनो डाक्टारफोरनाव लांदोंमोन खोमा। दा नायनो हायासै, फाहामनो हायासै खोमा। दा आदाखौ लाखिनो हायासै लोगोफोर। बिराद दुखुनांथाव। आदाखौ आं बिदि जागोन होनना आं सानाखैमोन। आदाया दा हाबा जाबाय, जुलि जाबाय। दा मास मोनसेल' जादोंमोन हाबा जानायानो। दा ओरैबो जाया खालामलांबाय आरोना आदाया। दा जेराफारसे गोबां मानसिफोरखौहाय दुखु होलांबाय। आरो जे गावनि अनसुलि बिसि हाबा जानायानो जे मास मोनसेया खुनुरुखुम मास मोनसेल' जादों। दा अब्ला बेफोरबायदि जिउ नागारनानै थाङोबा बिराद गोबां दुखु मोनो। जोंथ' दुखु मोनबाय, नाथाय गावनि जे अनसुलि बिसिया बिखा बिख्लो खामग्लिनायनाय बेसेबांबा दुखुनांथाव। फिसा गैया, फिसौ गैया। बेफोरबायदि अबथेरा बेफोरबायदि जुलि जाफुनायावनो बेबायदि जिउखौ नागारनानै थाङोब्ला, आरो गावनि जोनोमगिरि बिमा बिफा, गोबां दुखुनांथाव लोगोफोर। जोंबो गोबां दुखु मोनदों। आं दा गोसोआव बिराद साननाय मोनदों आरो जेब्ला आदाजों शुटिं खालामफायोमोन आरो आदायाबो आंखौ सानसुमा होननानै बिराद नाम खालामोमोन। फंबाय बायदि बिराद आंखौ गोबां मानियोमोन आदाया। आंबो गोबां मानियोमोन आदाखौहाय। आदाया जे लिंहरो आं बावनो थाङोमोन। आं माना खालामामोन आदाखौ। गावनो आदाया शुटिंआवबाबो मेथाइ सबाय बायनानै होयोमोन। गोबां मोजां मोनोमोन आं बे आदाखौ लोगोफोर। जाय नोंथांमोना सिनायनो हागौ, कारिगाव एरियानि बा साम्फा एरियानि, कारिगाव साम्फानि आरोना बे आदाया। जोंहा मोनसे ग्रुप दंमोनहाय। जोंहा मोनसे दा बड' ट्रेलार होननाय मोनसे ग्रुप दादोंमोन जोङो। माने बावनो जोङो सर्ट फिल्म बानायगोन, बावनो फिल्म बानायगोन। जोङो सानसेब्लाबो बेफोरबायदि बानायनानै जों जौगागोन होननानै गोबां आदाया बेफोरबायदि होनदोंमोन आरो सिगां समनिफ्रायनो। ओमफ्राय जों बानायबोदोंमोनबो। बिदिनो बानायनानै मेरला सर्ट फिल्म बानायबोदों जोङो। माखासे बुलायनाय, माखासे रमान्टिक, गोबां बेफोरबायदि बानायबोदों आरो आदानि जे बुंनाय रावजों आरो बेफोरबायदि फोरोंनायजों जों गोबां खाबु मोनबोदोंमोन आरो। दा जों गोबां बानायबोदोंमोन। आं बिनि सिगांथ' जेबो गैखाया। बेखौ खालामनानैसो आं नै ददेरेनि सिमां माबा माबि बेफोरबायदि खालामदोंमोन आरोना। बेसो खाबु फार्स्टमोन बायदि। आदाया दनिरामाजों खाबु होबोदोंमोन आरो आंखौ। दा अबथेरा जोंखौहाय आदा दनिरामा दुखुनांथाव होलांबाय। नायनोबो मोनासै, मानोबो मोनासै, हठात खरि। आं बिदि सानाखैमोन लोगोफोर, आदाखौ बेबायदि जागोन होननानै। दा गोबां दुखुनांथाव। मा खालामनो लोगोफोर, गोबां दुखुनांथाव जायो। जाथावै बुस्थु, जेबो अलखद जाथावै मानसियानो बेफोरबायदि जालांबायबा गोबां गोसोआव दुखु मोनो लोगोफोर। दा जिउआनो जोबनानै थांबाय, जों मा खालामनो बेखौथ' मोनथिला। बेनिखायनो आङो इसोरनिसिम गोबां आरज गाबो जे आदाया सोरगोआव मोजाङै मोजां आलो गोजोनैहाय मोजाङै मोजां मानसि महरै मोजां जोनोम मोनहैसिनो बा इसोरजों नाजावजायो होननानै आं आदाखौ गोबां फोथायो। आरो जे आदाया बेफोरबायदि मालायफोर बायदि नङा आरोना। बेफोरबायदि फाल्थुद्राय माबाद्राय नङा। माने आदाया गोबां गोसो दंमोन आरोना बेफोरबायदि खालामनो थाखाय। दा आदाया जुलि जानाया मास मोनसेल' जादोंमोन। आरो आदायाबो बेफोरबायदि एक्सन बुलायनाय थिननाय बारनाय बेफोरबायदि गोबां रोङोमोन आरो आदायाबो। ओमफ्राय आंखौबो गोबां मानियोमोन। सानसुमा, नों बेफोरबायदि रोङो मायो होननानै गोबां आंखौ मानियोमोन आरोना। बे फंबाय बायदि लिङोमोन आदा दनिरामाहाय। दा हठात खरि जिउ नागारनानै थांबायब्ला जों मा खालामनो। बेनिखायनो आं बे आदा दनिरामखौ इसोरनिसिम गोबां आरज गाबो जाहाथे सोरगोआव मोजां आलो गोजोनै मानसि महरै इसोरजों आजावजायो होननानै आं बेखौनो लोगोफोरनिफ्राय आरज गाबो आरो।